अन्थाव बाथाव गावनि बिमानि मोखाङाव नायनानै मोदै रथ' रथ' गाबदों सासे उन्दै गथ'आ। बिमाया बुंदों, आंहा उन्दै गथ' दं, आं दानो संसारखौ नागारनानै थांनो गोसो गैथ'वा। आंखौ बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे बिनानावा कल खालामनानैहाय ओरैबायदि भिडिअ बानायनो थिनहरबाय थादों, गावनो बानायना हरदों भिडिअखौहाय। ओमफ्राय दा आंखौ खावलायबाय थाहरदों, आदा बे भिडिअखौ नोंनि चेनेलाव हगारनानै हो होननानैहाय। ओमफ्राय दा आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों लाबोनो सानदों जाहैबाय। जोंथ' समाजनि थाखाय मावनो ओंखारलांनाय, दा बेनिखायनो जों जेखियानो रिकुवेस्ट खालामा मानो जों गासैखौबो भिडिअखौ आगारलांनो गोसो। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। बर' हारिनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, बे भिडिअखौहाय बयबो शेयार खालामनानै हो। आङो इउटुबावबो होगोन, ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि पेज सनक मोसाहारि फेसबुक पेजावबो आङो होगोन। जायफ्रा अनसुंथाइ हरनो हायाखै बिथांमोनाबो बे भिडिअखौहाय प्लिज शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनफ्रा नुनानै जेन थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ हरनो हायो। दा बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दा नायलांदो। आंनि फिसाजोखौ नायनानै गासिबो रायजो राजाया आंखौ मदद खालामगोन, हेफाजाब खालामगोन होननानै आसा खालामो। दिनै आंहा फिसा सासे दं, फिसा सासेखौ लानानै थांना थानो मिजिं दं। रायजो राजा दं, दिनै आखाइखौ जुनानै खुलुमो। दिनै नोंसोरनि रायजो राजा अनसुंथाइ मोननानै एबा हेफाजाब मोनबा आंनि बेमारा मोजाङै मोजां हामगोनखौ आं आसा खालामो। दिनै आंनि हां लानो हाया, दिनै किडनि प्रब्लेम जानानै थानायखौ रायजो राजाया नायसंगोन, अनसायगोन आं बेखौनो मिजिंथियो। गासिबो बर' समाज रायजोनि सेराव आं बेखौनो आखाइखौ जुनानै खुलुमनानै खावलायनो सानो। रायजो राजा नोंथां, दिनै आं बेसेबा दुखु दाहा खैफोदाव गोग्लैनायखौ आंखौ अनसुंथाइ होदो, हेफाजाब होदो। गासिबो बर' समाजनि सेराव आं बेखौनो आं गुरै खावलायनानै दोननाय जायो। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय आरो आंनि गामिया बर' गामि आरो आंनि मुङा रिंकि गयारि। आं नोंथांमोननो ओरैबायदि बाथ्रा शेयार खालामनो सानदों। आं ओरैबायदि दा दुखुआव गोलैनानै दं। रायजो राजा नोंथांमोन रायजो राजानि फोरमायनो सानो, आं दा हार्टनि प्रब्लेमाव गोलैना दं, हां लानो हायि जानानै दं। बेखायनो आं रायजो राजानो फोरमायहरनो सानो दे आंनि बेमारा लकडाउननिफ्रायनो जानाय, आं दा बोसोरथामाव गोलैबाय। आं सिगाङो आंनि बेमारा उदैनि प्रब्लेममोन। उदैनि प्रब्लेमाव बिराद उदैखौ नायजाबाय, नायजानानै आरो दिनै आरो आं अपारेसन खालामजानानै बरपेटायाव अपारेसन खालामनानै दिनै बेफोरबायदि हार्टनि प्रब्लेमाव गोलैफिनबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनै आइ आफाखौ दिनै खावलायनो सानो। आं दिनै आंनि बेमाराव नायै नायनानै हा हु सम्पति थानायखौ फानजोब्बाय होननानै दिनै आंहा नायफिननो राहा गैलाय। रायजो राजानिफ्राय आं बेखौनो फोरमायहरनो सानो बा खावलायहरनो सानो। दिनै रायजो राजानि आं दा हेफाजाब लुगैयो बा अनसुंथाइ लुगैयो। आंहा दिनै नायफिननो थाखाय राहा गैया। रायजो राजा नोंथांमोननि दिनै अनसुंथाइ मोनबा आंनि बेमारा हामगोन आरो मोजाङाव फैफिनगोन होनना आं आसा खालामो। आंहा फिसा सासे दं, फिसा सासेखौ लानानै थांना थानायनि सिमां दं। रायजो राजा आंखौ नोंथांमोना आइ आफा बर' समाज गासिबो इउटुब नायगिरि फेसबुक नायगिरिया आंखौ दिनै अनसायगोन एबा हेफाजाब खालामगोन होननानै दिनै गासिबो बर' रायजो राजानिफ्राय खावलायनो सानो। दा नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय बे बिनानावा मा बुंदों। दा आङो सानो जाहैबाय, जायफ्रा नैबे बिनानावखौ अनो बा बे उन्दै गथ' बाबुनि मोखांखौ नायनानै, मानो होनना बुङोब्ला उन्दै गथ'फ्रा बिमा नांगौ। दा बेनिखायनो जाय बेमार आजाराव गोग्लैयो बिसोरसो मिथियो। दा बेनिखायनो जायफ्रा नैबे बिनानावखौहाय अनो, हेफाजाब हरनो हागोन, आङो एकाउन्ट नाम्बार आरो बेबायदिनो फनपे नाम्बार गासैखौबो होजोबदों। जा हायो थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ हरनो हागोन जोंनि जेसेबांनाखि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन। ओमफ्राय बेजों लोगोसे आङो रिकुवेस्ट खालामहरो जाहैबाय, जोंनि दानि बिटिआर सरकारखौ सालायबाय थानाय सरकार, बेबो सहाय खालामनो हागोन। मानो होनना बुङोब्ला बेफोरबायदि निखुथ्रि गासैबो जोबजोब्बाय। दा माब्रै गावखौहाय ट्रिटमेन्ट खालामनो ओरैबायदि अलखदाव गोग्लैनानै दं। दा बेनिखायनो बयबो सहाय खालामनो हागोन।
ओमफ्राय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन बयबो थाइसे थाइनैब्लाबो सहाय होगोन नोंथांमोननि सहायनि दारैनो जेन बे बिनानावा गावनि बेमारनिफ्राय जेन बारग'नो हायो दा आङो बेखौनो आंनिफ्राय गुरैनो खावलायहरनाय थाबाय।